हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव ग्रेड 3 रिजाल्ट नोंथांमोना मोनसिगोन फाइनाली एचएस लेभेल बेनिफ्राय डिग्री लेभेलाव दा काट अफआ डिफारेन्स थांगोन एचएस ना आलदा थांगोन बेनिफ्राय डिग्री ना आलदा थांगोन दा बेनि गेजेरावबो पोस्ट लाइ पोस्टआव डिप्लोमा गोनाङाव खम काट अफ थांगोन जेरै एकाउन्टेन्सि केशियार स्टेनोग्राफि ग्रेड 3 आव डिग्री फार्स्ट लेभेलाव जे नोंथाङा 70 मोनदों ना 80 मोनदों नोंथांमोना बेबादि सिस्टेमाव थांनायखौ नुनो मोनगोन जेब्ला गासैबो ओंखारो स' बेनिफ्राय ग्रेड 3 आव जोंहा आलदा आलदा काट अफ थांगोन जेरै स्टेनोग्राफि स' बेनिफ्राय एकाउन्टेन्सि एकाउन्टेन्ट बेफोराव काट अफआ खम थांगोन देन बेनिफ्राय जेनेरेल डिग्रीआव जेराव कम्पिउटार सार्टिफिकेट नाङा बेयाव बांसिन काट अफआ थांनायखौ नुनो मोनगोन मानोना 175 एग्जाम जादोंमोन स' 1995 टारगेट देन बेनिफ्राय एचएस लेभेलाव 80 82 83 बेबादि टारगेट जायफ्रा मोजां नाम्बार मोनदों स' नोंथांमोनखौ सेकेन्ड स्टेजनि थाखाय लिंहरगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना दा रिजाल्ट नायनोबा माबादि नायगोन खायसेना रल नाम्बार गोमाबाय एबा आइडि गोमाबाय स' नोंथांमोना माजों नायनांगोननो एप्लिकेसन नाम्बारखौ होनानै पासवर्ड होनानै नोंथांमोना लगइन खालामनानै रिजाल्टखौ नायनांगोन आरो रिजाल्टआ पासबा नोंथांमोनखौ ओरैबादि लिरगोन क्वालिफाइड फर नेक्स्ट लेभेल आरो जुदि नोंथांमोना पास जायाखैबा नेक्स्टनि थाखाय पास जायाखैबा नोंथांमोनखौ होगोन नट क्वालिफाइड दा जायफ्रानिकि आइडि गोमाबाय स' नोंथांमोना मा खालामनांगोननो दा लगइन खालामनांगोन आरो लगइन खालामनानै रिकभारि खालामनो हायो जुदि बावदोंब्ला नोंथांमोना फरगट पासवर्डआव क्लिक खालाम बेयाव आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होखाजोब्बाय जाहाथे रिजाल्ट नायनायाव एसेबो प्रब्लेम जायोबादि नोंथांमोना एप्लिकेसन नाम्बारखौ नायनो हागोन दा बेखायनो नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ होदो एन्टार खालामदो रेजिस्टार थानाया देन बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै साबमिट खालाम अब्ला नोंनाव लोगो लोगो मेसेज थांगोन आरो नोंथांमोना पासवर्ड आरो आइडिखौ मोननानै रिजाल्टखौ नायनो हागोन देन बेनिफ्राय रिजाल्टखौ बोरै नायगोन होनोब्ला दा नैबे रिकभारि खालामनाय लिंकआ डिसक्रिपसनाव दङ जाहाथे नोंथांमोना आन्दायनाङा जों दायो रिजाल्टखौ बोरै नायगोन जों नायनोसै फैदो दा लोगोफोर जोङो सेबायाव फैनांगोन sebaonline.org बेयाव फैनानै जों गाबोन पेपार 3 आरो 4 मोनगोन पेपार 3 एन्ड पेपार 4 दा ड्राइभार पस्टआ फैगोन ना फैया जों बेखौ दायो बुंनो हाथ'वा नाथाय फैनोबो हागौ स' जेब्ला नोंथांमोना फैगोन जायखिजाया लिंकआव एचएसनि बा एचएसनि डिग्री बा डिग्री दा हमना ला जास्ट एग्जाम्पल आं बे लिंक 1आव थुबाय देन बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया नै एप्लिकेसन नाम्बार पासवर्डखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामनांगौ आरो दे स' लगइन खालामबासो नोङो रिजाल्टखौ नायनो हागोन जुदि गोमादोंब्ला नोंथांमोना आइडिया फरगट पासवर्ड मोनदोंना राइट साइडआव गाबोन एक्टिभ जागोन जेब्ला रिजाल्ट होयो बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना रिट्राइभ खालामनानै स' नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन देन गासैनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोना रिजाल्टखौ मोजाङै नायो आरो स्किल टेस्टआ नोंथांमोना लास्ट उइक नभेम्बराव नङाब्ला डिसेम्बराव जानायनि चान्सआ दङ आरो लोगोसे नोंथांमोना जानुवारिनि सिगांनो फाइनाल लिस्टखौ मोननायनि चान्सआ दङ